41 कोटी रांनि चेक गथायदों सेन्ट्रेल बैंक अफ इन्डियाया सेल्फ हेल्प ग्रुपनो। आइजो माहारिखौ रांखान्थि बिथिङाव उदां खालामनाय, फालांगि आरो आबाद बिथिङाव जौगाखांहोनायनि थांखिजों 2 लाख रांनि लन होनानै मदद होयो सेन्ट्रेल बैंक अफ इन्डियाया। उदालगुरि कलेजनि अडिटोरियाम हलाव रिजनल अफिस बरपेटा रोड सेन्ट्रेल बैंक अफ इन्डियानि बानजायनायाव नेशनल मेगा एग्रिकालचार क्रेडिट आउटरीच प्रग्रामनि गेजेरजों मोनफा सेल्फ हेल्प ग्रुपनो 2 लाख राङै गासै 41 कोटी रांनि चेक राननानै होयो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै भेरगाव ब्लक टिसिएलसिसिनि मासिगिरि बिक्रम दैमारिया खौरांनि सिगाङाव आइजोफोरखौ थुलुंगाखां माखासे बाथ्रा बुंथियो। बिथाङा बुंदों दि बिटिसिनि आइजोफोरा लन हिसाबै होनाय रांखौ मोजाङै फालांगियारि बिथिङाव बाहायनानै गावनि इयुननि थाखाय मोजां आवगायलांनो हायो होननानै बाथ्रा बुङो बिथां बिक्रम दैमारिया। लोगोसे बिथाङा बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौबो माखासे बाख्नायनाय रावजों बिबुंथि लाखियो। बिथाङा बुंदों दि बिटिसिआव हाग्रामा महिलारिया जा मावदों मोजांखौनो मावनो थांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथियो बिथां दैमारिया। दानिया फैदो हाबाफारिनि सोमोन्दै आरो बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया बिटिसिआव माबायदि जौगानाय खामानि मावदों आरो माबायदि मावगोन बेफोरनि सायाव बिथाङा मा फोरमायखो नोंथाङा आबुङै मिथिना लादो। दिनैनि बे मोजां मोनसे परिबेस बा समखौ मोननानै आं गोजोननाय मोनदों। जोंनि बिटिसिआव थानाय आइजोफोरखौ मोनसे बिजनेस खालामनानै आवगायलांनो थाखाय मोनसे एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय जोंहा सेन्ट्रेल बैंक अफ इन्डिया बिथांमोननि बेंकजों जा लन होनो थाखाय बा दिनै होनाय जाबाय। दा बिखाय आङो बै मोनगिरि जायफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपफोर दङ बिथांमोनखौ आं दहायबो खावलायदों, नोंथांमोना फैसाखौ गाज्रि बेबहाराव बाहायनाङा, खारन बे लनसो 7 जिथु लनखौ गभमेन्टनो होनांगोन बा बेंकनो होनांगोन। नोंथांमोना खोब सिनसियारै बेखौ बाहायनांगोन आरो प्रफिट खालामनानै नोंथांमोना गावसोरनि मोननांगौ जिथु प्रफिट बेखौ लानांगोन आरो बेंकनो मोननांगौखौ बेंकनो 7% नोंथांमोना होनांगोन होनना बुंदों। किसुमान खोथाखौ आं बेयाव बुंदों जे किसुमान फैसाखौ बहननानै सोरबा कमिटिनि गेजेरावनो लानानै बाहायना दोननाय आरो बबेबा मोनसे मिसइउस जेराव नोङो खुनु गेरान्टि गैयै खामानियाव बाहायनाय बेफोरबायदियाव दा बाहाय होननानै आङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ एडभाइस होदों। खारन बेखौ महिलाफ्रा बिटिसिनि आइजोफ्रा मोजां खामानियाव बाहायनानै गावनि भबिसतनि थाखाय गथ' गथायनि थाखाय आवगायलांनो हायो। बेखौहाय बिटिसि सरकारा मोनसे अथराइज जि होना होदों बेखौ मोजां खामानियाव बाहायनो थाखाय आङो खावलायगोन। माबायदि लाबा लाब खालामबावनो हागोन जेनेबा आरो सरासनस्रायै मोनसे खोथाखौ बेंक होननानै बुङोबा थाखा फैसानि लेनदेन लेनदेन जायो। एग्रिकालचार मोनसे बिनि सायाव रायजोआ गोनो गोथो माबाफोर जेबो गोनो गोथो जानांगौ गैया, खारन बेखौ गभमेन्टआ हेल्प खालामना होदों आरो होनांगौ होनना सेन्ट्रेलनिफ्रायनो जिहेथु जोंहा निर्देश दंखायो। जोंहा आसामावबो बिब्दिनो बाजेट लानाय जादों। दा बेखाय जा मावनांगौआथ' गोबां दङ। जा प्रिन्सिपाल सारा बुंनाय बायदि मासरुमनि बा ब्रयलार फार्मनि माबा मा होनांगोन मोसौनि बेफार खालामनाय बा गाइखेर खांनानै मोसौ लानानै गाइखेर दिहुननाय बेफोर मोनसे आइजोफोरनि मावनो हानाय खामानि आरो गोबां दङ। बिदिनो गोबां दं, बेफोरखौ मावनानै जेन लाबखौ खालामना लानो हायो बेखौ जों खावलायगोन। नैबे हाबाफारिनि अनगायै आलादा मोनसे दिनै बिटिसिनि सरकार सालायगिरि आसाम सरकारनि सिएम बिथांमोन माखासे बाथ्रा सावरायगोन। मा सावरायनो थांदों बेखौथ' दा बुंनो हाला। सावरायनाया माबा मोनसे गुरुत्त मोजां डिपार्टमेन्टफोरखौ लानानै सावरायगोन आरो बिटिसिनि मोजांनि थाखायनो सावरायगोन आरो जा खालामगोन हाग्रामा महिलारि सारनि नाजानायाव मोजांखौनो खालामगोन। हाग्रामा महिलारि सारा बिटिसिखौ लानानै जा खालामदों मोजांखौनो खालामदों आरो जा खालामनो नागिरदों मोजांखौनो खालामनो नागिरदों। बेनिखाय दिनैनि जिथु आसाम गभर्नमेन्टनि अफिसारफोरजों बा चिफ मिनिस्टारजों रायलायनायनि मोनसे मोजां सुबिदाखौ मोनदों। निस्सय माबा नङा माबा मोनसे मोजां फिथाइखौ मोनगोन होननानै जों आसा खालामनो हायो। थेंक इउ। कार्यक्रम का आयोजन किया था। मैं उदालगुरी कॉलेज के इस ऑडिटोरियम में कम से कम 350 एसएचजी मेंबर्स आए थे, जिनके बीच में हमने 41 करोड़ का लोन डिस्ट्रीब्यूट किया है। और ये कार्यक्रम हम लोग हर साल हर क्वार्टर में हमेशा मनाते रहे हैं और फ्यूचर में भी इस तरीके का कार्यक्रम मनाते रहेंगे। एसएचजी के मेंबर्स न कि अपना फाइनेंशियल इंडिपेंडेंस उन्होंने इंडिपेंडेंट हुए हैं, साथ में
उन्होंने अपनी फैमिली को अच्छे से फाइनेंशियल लिटरेट बनाया है और उसी क्रम में सेंट्रल बैंक उनके साथ रहा है हमेशा से, और हमेशा हम आगे भी इस तरीके का कार्यक्रम करते रहेंगे। धन्यवाद। कितना डिस्ट्रिक्ट है और कितना डिस्ट्रिक्ट में 57 ब्रांचेस 57 ब्रांचेस हैं और सभी ब्रांचेस में एग्रीकल्चर का है। सभी जगह आज अलग अलग जगह पे कार्यक्रम हो रहा है, लेकिन एक स्पेशल कार्यक्रम की तरह उडालगुड़ी में हम लोगों ने आज सेंटर रखा था और इस सेंटर से हमें करीब 10 करोड़ के करीब में हमने इस बीटीसी एरिया में 10 करोड़ का एसएचजी का लोन इस बार किया है और पूरे 15 डिस्ट्रिक्ट्स में 41 करोड़ का लोन हमने सैंक्शन करके डिसबर्स किया है, जो कि एसएचजी महिलाओं को ही सब दिया गया है। इसमें एग्रीकल्चर के अलावा और कोई कैंप नहीं था। हम लोग अगले हफ्ते में फिर रिटेल का भी कैंप करेंगे, उसमें अलग जगह पे हम लोग फिर एक कार्यक्रम रखेंगे इसी तरीके का। रिटर्न करने से कैसा तरीका होगा? रिटेल में घर का लोन है, गाड़ी का लोन है, उस तरीके का लोन को हम लोग रिटेल के श्रेणी में देते हैं। उसका पर्सनल लोन है, पेंशन लोन है, उसको हम लोग रिटेल के श्रेणी में देते हैं। उसको नेक्स्ट हफ्ते में, नेक्स्ट वीक में हम लोग कार्यक्रम कर रहे हैं। की वजह से बहुत जगह में खेती बाड़ी का नुकसान हुआ है। हाँ, हम लोग भी उसका असेसमेंट कर रहे हैं। जहाँ जहाँ इंश्योरेंस का है क्लेम आएगा, हम लोग क्लेम सेटलमेंट के लिए दे रहे हैं, और जहाँ कहीं भी हमारे कस्टमर्स लोगों को नुकसान हुआ है उसका भी हम लोग तुरंत कार्रवाई कर रहे हैं। इसी क्रम में सेंट्रल बैंक ऑफ इंडिया ने अपने पूरे इंडिया भर के स्टाफ लोगों से डोनेट करने के लिए किया था, जिसके तहत हम लोगों ने 1 करोड़ 25 लाख रुपया सीएम रिलीफ फंड में दिया है आसाम में, और ये पिछले हफ्ते ही हम लोगों ने अपने तरफ से दिया है। सेंट्रल बैंक की ये योजना थी कि हम आसाम में जो हमारे बाढ़ पीड़ित है उनको हम लोग सहायता कर सकें, उसके तहत हमने ये किया है। जो सेल्फ हेल्प ग्रुप को आप लोग 2 लाख रुपए दे रहे हैं, हाँ, वो कैसे क्या काम करना है, नहीं, उसको कैसा रिटर्न करना है? सेल्फ हेल्प ग्रुप का 2 लाख तो शुरुआत है, अमाउंट है 2 लाख से लेकर के 20 लाख तक देते हैं पर मेंबर को। उसके बाद वो मेंबर आपस में अपने सेल्फ लेंडिंग में वो पैसा बांटते हैं, और वो छोटा छोटा कार्य, जैसे किसी के घर पे बांस का कोई सामान बनाने का काम है, किसी का ग्रोसरी का स्टोर है, कोई फिशरीज में कर रहा है, गोटरी में कर रहा है, पिगरी में कर रहा है, तो वो सब ग्रुप का अलग अलग काम है। वो डिफाइंड है, 18 पैरामीटर्स हैं, उसमें डिफाइंड रहता है। इसका रिटर्न करना कैसे सीखा? रिटर्न ये लोग 2 साल या 3 साल जिस हिसाब से उनको सुविधा लगती है वो अपना तय कर लेते हैं। हर महीने वो पैसा, हर महीने उसमें वो वापस करते हैं, जमा करते हैं जो किस्त के तौर पे। हालांकि ये रिवॉल्विंग क्रेडिट है, लेकिन यहाँ पर में लोग किस्त के तौर पे उसको हर महीने जो है सो या तो 24 महीने में या 36 महीने वापस करते हैं, फिर वो दोबारा लोन लेते हैं। रेट ऑफ इंटरेस्ट रेट ऑफ इंटरेस्ट इसमें 7% लगता है।